खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ एनबि ब्रह्म चेनेलाव गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 16 जुलाइ 2022 मायथाइ एबा 31 आसार दान 1433 मायथाइ बृहस्पतिबार। गिबियावनो दङ मेष राशि। बृहस्पतिबारनि बे साना नोंथांनि जिउआव गियान आरो गोदान दिथा लानानै फैगोन। गोजौ बिबानगिरिफोरा नोंथांनि मावखान्थियारि सानस्रि आरो खामानि थिलियाव सानथांखि खालामनाय खामानि मावनायनि आदबजों जोबोद गोहोम गोग्लैगोन। फालांगियाव गोदान बिथिंनिफ्राय मुलाम्फा मोननायनि जाथावना दं। नखरनि आबहावाया गोजोनथाव जागोन आरो गेदेरफोरनि दैदेननाया नोंथांनि गावारि जेंनाफोरखौ सुस्रांगोन। गोमो मुवाफोर दान होयोब्ला खाफाला बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। वृषभ राशि। दिनै नोंथाङा गावनि रोंग'थिनि गोहोजों समाज आरो मावख'आव मोनसे गोदान मुं गायसनगोन। सम्पथि एबा न'जों सोमोन्दो थानाय गोजाम आयेनारि आयदाफोरखौ दिनै बैसोगोरा सुबुंफोरनि गेजेरजोंसो सुस्रांनो हागोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मोनसे गोदान गिदिर प्रजेक्ट मोननो हागोन। मोनाबिलियाव गावनि जिउनि लोगोरिजों मोनसे गोथार फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों क्रिम गाब। मिथुन राशि। दिनैनि साना नोंथांनि गेजेराव मोनसे गोदान फोथायथि आरो गोहो लाबोगोन। बिदा-फंबायनि हेफाजाबजों सोलिबाय थानाय नखरारि फालांगिया दिनै गोदान जौथायाव सौहैगोन। आरिमु, लिरनाय आरो मेडिया बिथिंजों सोमोन्दो थानाय सुबुंफोरा गावनि रोंग'थिखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे गिदिर प्लेटफर्म मोननो हागोन। रांनि लेनदेननि हेंथाखौ दिनै बोखारनाय जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों पिस्ता गोथां गाब। कर्क राशि। दिनै रांखान्थियारि जौगानाय आरो बुथुमनाय धोन सम्पथिनि बांनाय जागोन। दिनै बबेयावबा थाबथानानै थानाय रांखौ हरखाबनो मोनफिननाया मेलेमनि बजाखौ खमायगोन। बिबुंथिनि गोदै आखुजों नोंथाङा नोंथांनि खामानि थिलिनि गोबां जेथोफोरखौ गोरलैयैनो सुस्रांनो हागोन। गथ'सानि फारसेनिफ्राय सोलोंथाइनि लुबैनाय फिथाइ मोननायनि थाखाय न'आव गोजोननाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुक्ताबादी गुफुर गाब। सिंह राशि। दिनै सिंह राशिनि सुबुंफोरनि थाखाय गावसोरनि खुंथायारि गोहो आरो गोहोमखौ बांहोनायनि सान जागोन। समाजारि बिथिङाव नोंथांनि नोजोरा लिरथाय मोनगोन आरो गोदान सोमोन्दो गायसनगोन। जायफोरा गोदान स्टार्ट-आप एबा जायखिजाया उदां खामानि जागायनो लुबैयो बिसोरनि थाखाय दिनै बिथांखि लानाया जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोदै आरो गावजों गाव फोथायनाया थाबाय थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों सनानि खमला गाब। कन्या राशि। दिनैनि साना नोंथांनि जायखिजाया रोखोमनि हरखाब एबा दिन्थिफुंनाय खरसाफोरनिफ्राय गोजानाव थानो बोसोन होयो। रां बावजानि बे रुजुथाया गोसोआरि नारसिनथायखौ बांहोनो हागौ। बेनिखायनो रां थिसननायनि बेलायाव रोंग'थि गोनां सुबुंफोरनि सुबुरुन लानो गोसोआव ला। गोब्राब बुब्लिफोराव नोंथांनि जिउनि लोगोरिनि एंगारनो हायै गोसोआरि हेफाजाबा नोंथांनि गोसोखौ लोरबां जानो होनाय नङा। यगा आरो प्राणायामआ गोसोआरि गोजोन होगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा अख्रां गाब। तुला राशि। दिनैनि सान ओंखारनाया नोंथांनो जौगानाय आरो गोबां मुलाम्फानि गोबां खाबु लानानै फैदों। जुदि नोंथाङा साख्रि सोलायनाय एबा प्रमोशननि थाखाय नेगासिनो दंमोन, अब्ला दिनै नोंथाङा मोजां नेरसोन मोननो हागौ।
फालांगियारि थाखोनि थाखाय गोजाम थाबथानाय दर दामफोरा हरखाबै सांग्रां जानो हागौ, जायनि जाहोनाव इयुनाव गोबां रांखान्थियारि मुलाम्फा जागोन। लोगोफोरजों मोनाबिलि समफोरा गोजोनै बारलांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गलाब गाब। वृश्चिक राशि। केरियार आरो फालांगिनि बिथिङाव दिनैनि साना नोंथांनि गिदिर थांखिफोरखौ जाफुंहोनायनि सान जागोन। खामानि थिलियाव नोंथांजों होनाय बोसोनफोरखौ गागि सामलायगिरिया थाबैनो आजावना लानो हायो। आजै-आजौनि सम्पथि एबा मुलाम्फाखौ सामलायनायजों सोमोन्दो थानाय जायखिजाया आयदाखौ सुस्रांनायनिफ्राय रेहाय मोनगोन। बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानाया गोसोआरि सुखुखौ होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। खाफालनि आबुं हेफाजाबजों दिनै नोंथांनि गोब्राब खामानिफोराबो एसेल' नाजानायजों आबुं जागोन। जाय फरायसाफोरा सानथौ बिगियान आरो गोजौ सोलोंथाइनि फारसे दावगालांगासिनो दं, बिथांमोनहा माखासे मोजां खौरां मोननो हागोन। नखरजों लोगोसे मोनसे धोरोमारि थावनियाव गोलाव दावबायनायनि महर सावगारिखौ दिनै थियारि खालामनाय जागोन। नोंथाङा गोजाम सावस्रिनि जेंनाफोरनिफ्राय उदां जागोन आरो नोंथांनि गोहोनि थाखोआ बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों गेरुआ गोमो गाब। मकर राशि। दिनैनि साना नोंथांनि थाखोमानाय खुंथायारि आरो जुक्तिगोनां गोहोफोरखौ बेरखांहोनायनि सान। बिजिरसालि एबा गोजाम दाहारजों सोमोन्दो थानाय नांज्लायनायफोराव नोंथांनि थाथाया जोबोद गोख्रों जागोन, जाय गोसोनि बजाखौ खमायगोन। साख्रि मावनाय सुबुंफोरा मावख'आव जुनियर सुबुंफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन, जाय खामानिया थि समाव फोजोबगोन। सावस्रिनि बेलायाव मोनसे समानथि रुटिन आजाव। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा निला गाब। कुम्भ राशि। जुलियारि जिउ आरो फालांगियारि बाहागोदारिनि थाखाय दिनैनि साना जोबोद गोजोनथाव जानो थांगासिनो दं। नोंथांनि जिउनि लोगोरिजों जायखिजाया सानस्रियारि फारागथिया दिनै जोबगोन आरो गावजों गाव मोजां मोनलायनाया गोथौसिन जागोन। स्टक मार्केट एबा मिउचुएल फान्डफोराव रां थिसननायनि समा गाहाम। नोंथाङा इयुनाव मोजां फिथाइ मोनगोन। मोनाबिलियाव न'आव अनजालु आलासिफोर फैनायाव दावराव-दावसि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबा जादों अख्रां निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि गासै नोजोरा नोंथांनि नखरारि सुख-सुबिदाफोरखौ फेहेरनाय आरो नखरनि गोजोन लाखिनायनि सायाव थागोन। न', हा एबा माबा गोदान गारि बायनायनि बेलायाव नखरनि सोद्रोमाफोरजों गोनां सावरायनो हागौ। खामानि थिलियाव गुबुननि खामानिफोराव आखाइ होनायनिफ्राय गोजानाव था आरो गावनि गोहोखौ खालि गावनि थांखिफोरखौ जाफुंहोनायाव गोसो हो। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें क्रिम गाब। अब्ला दिनैनि सानसेनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो सानसेयारि फानजामुथि नायनो गोसोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामनानै होनो दाबाव। गोजोन्थों।